बुहुमाव जानानै थांनाय फोजोबस्रांलु कभिड-19आ जोंनि समाजाव गिनाय आरो फोथायज्लायनायखौ गैयै लाबोदों। नाथाय इसोरनि अननायाव जोंनि नखराव बे फोजोबस्रांलु थासारिया गोहोम खोलैयाखैमोन। आबहावा सोलायनाय लोगो लोगो जोंनि आबादफ्रा सिगांनि बायदि मोजां जानो रोंलिया। आबहावानि खैफोदखौ नुनानै आं दा जोबोद गिनाय मोनो। आं आबहावा खैफोदजों जुजिनो थाखाय गुबुन गुबुन समाव बायदि बायदि रोखोमै आबाद मावनो नाजागासिनो दङ। मानोना आबादफ्रा बांद्राय गुदुं आरो अखा बारानि जाउनाव फैमाल जानो हागौ। थारैनो आबहावा सोलाय सोल' जागासिनो। नाथाय जुदि जों सांग्रां जाना थायो, सोलायनायखौ गोसो होना नोजोर होबाय थायो आरो बायदि रोखोमनि सोरजिलु आदबफोरखौ नाजावना लायो, अब्लासो बे खैफोदावबो गोजोर जाना थानो हानायनि राहाखौ मोनगोन। कभिड-19नि लकडाउन समाव जानाय लोंनायनि आंखाल जानायनि सिन्था खालामदोंमोन, नाथाय बियो जोंनि नखरनि सायाव जेबो गोहोम गोग्लैयाखैमोन। बे बोसोराव जोंनि नखरा आबादाव जौगादोंसो। मानोना लकडाउननि समाव गासैबो नखरनि गथ' गथायफ्रा न'आवनो दंजोबोमोन। बिसोर बे समाव जोंखौ आबाद मावनायाव हेफाजाब होदों। जुदि जों आरो बेबायदि फोजोबस्रांलुनि मोगा-मोगि जानो गोनां जायो आरो बाहेरानि आदार दैथायनाया बन्द जायो, जों माबोरै थांना थागोन? बेखायनो जों गावनि आदारनि आबाद मावनायाव आंनि गथ'फोरखौ थुलुंगा होनो आरो फोनांजाबनो थाखाय हानायमानि नाजानाय जादों। जों गोबां रोखोमनि आबाद मावोब्लाबो जोंनि गुदि आदारानो जाबाय ओंखाम। बेखायनो जों माइखौ मोजां खालामनो गोसो होसिनो। आं नोजोर होना नुबाय, बे बोसोराव सिगांनि बायदि माइआ मोजां जायाखै। आंनि गुबुन मोनसेबाव सिन्था खालामनो गोनाङा बेनो जे एबाराव एम्फौ-एनला आरो एन्जरफोरनि गाग्लोबनाया बारा जाबोदों। बेखायनो जों सांग्रां जानांगोन आरो बेखौ आबुं मिथिंगायारि राहाजोंनो नायनांगोन। बे बोसोराव जुदि आं मिलेट आबादल' मावनायमोनब्ला जानाया खम जानो गोनां जागौमोन। मानोना बे बोसोराव दाउफोरनि गाग्लोबनाया बारा जानायनि जाहोनाव दिहुनथाया मोजां जायाखै। नाथाय इसोरआ आंखौ अनदों जे आं जैब आबाद बायसेत्रा रोखोमनि आबाद मावफुंनो हादों। बेफोरनि गेजेराव दङ हाइजें, थारुन, गोखा, फान्थाव, मैथा बायदिफोर। आंनि फोथारा दा राफोद जाबाय। बबेबा मोनसे आबादा फैमाल थाङोब्लाबो आंनि फोथाराव गुबुन मोनसे गोग्गो आबाद दङ आरो आं मोजां दिहुनथाय मोननो हायो। माइ, बिन, खरिला आरो सिबिं मोजां थागोद जाबोनायखौ नुनानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। जुखाम आरो मिलेटफोरखौ दैखांखांनायनि उनाव नैथियाव आं बिन आरो बायदि रोखोमनि दालि आबाद मावनो मोजां मोनो। फारसेथिं दाउफोर गाग्लोबनायनि थाखाय आं मिलेटखौ मावनो बानाय मोनबाय। थेवब्लाबो जा मोनो बेखौनो गायनो थाखाय खाबु लादों। फैगौ आबादनि थाखाय बेट खालामनो आं दानो हाफोरखौ हाल एवनानै लाखाबाय। आबादखौ दैखांबा दा दैखां मिलेटखौ गुबुन आबादजों होदेरनाय जायो आरो बियो नागा दालि बेगर बिलानि बेट बानायनायाव हेफाजाब होयो। बे ओनसोला आबाद मोजां जानायखाय जोंनि नखरा आबाद मावग्रा हाखौ फुवारदेरगासिनो दङ। बेखायनो बोसोरफ्रोमबो आं मिलेटखौ गायो। नाथाय एबाराव दाउफोरनि गाग्लोबनायनि थाखाय एसेल' मोनथारबाय। खुनुरुखुम फैगौ बोसोरनि जोलैनि थाखायल' थिना दोननो हासिगोन। बेखायनो फैगौ बोसोराव मिलेटखौ गायनो ना गाया बेखौ सावरायज्लायनाय जादों आरो बायदि जेंनाफोर थासेयावबो जों बेखौ गायनो थांखि लानाय जाबाय। मानोना हाखौ जों ओरैनो सोन दोननो हाया। सिगांनि समाव गामियाव जयैनो मावना रायजो जायोमोन, जेराव हाजो दरनै दरथाम जुम आबादनि थाखाय एवस्रांना लानाय जायोमोन। जुदि जों मिलेटखौ मार्च आरो एप्रिलाव मावनानै जुलाइआव दैखाङोमोन, दाउफ्रा गाग्लोबनानै गोहोम खोख्लैनो हायामोन आरो बांद्राय खहा जायामोन। बेनि थाखाय आबादारिफोरा जेबो नांजायामोन। नाथाय दा जुम आबाद खालामनाय जायगाया फिसा फिसा बेयाव दाबफा बैयाव दाबफा खोन्दोआव गोसारबाय। जायनि जाहोनाव मार्च आरो एप्रिलाव मावनाय आबाद बेगरफ्रा दाउ आरो एम्फौफोरनि गाग्लोबनायजों थावरिनो हायै जाबाय। जुलाइ आरो आगस्त दानाव बेगर होब्लासो जों मोनजासै। बै समाव माइ आबादाव दाउफ्रा थाहैनायलाय नांगौ बायदि मिलेट आबादखौ दैखांनो हायो। जों मिथिनो हाबाय जे
जोंनि समाजनि खायसे नखरफ्रा जुलाइ आरो आगस्तआव मिलेट आबाद मावनानै साबसिन दैखांनो हादोंमोन। बेखायनो जोंबो मिलेट आबादखौ बे बोथोराव मावनानै गोजोननाय मोनदों आरो मोजां फिथाइ दैखांनो हादों। जुदि जों मिलेट, खुमब्रा, जुखाम, थागुना, थारुनफोरखौ गावबा गावनि बोथोराव गायनो हायो, अब्ला बियो जोंनो उफेरा मुलाम्फा लाबोनानै होफैयो। फान्थाव गाबनि थागुनाल'यैनो खादा बुंजाफा आदार होनो हायो। आबादखौ दैखांनाय जाब्ला गिबि मोननायखौ इसोरनो बावनाय जायो। खायसेया नसुंसेफोरनो रानना हरो आरो आद्रा थानायखौ फानहरनानै नखर सामलायनायनि गोनांथि जानाय हाबायाव बाहायनो हायो। जुदि जों नांगौ बायदि खस्थ' खालामो आरो जों गावखौ गुबुन थांनानै थानायनि राहा हाबाफारि मावो, अब्ला जों उफेरा मुलाम्फा मोननो हायो। थांनाय बोसोराव बोथोरा जोंनि थाखाय मोजांमोन आरो जों फोथारनिफ्राय मोजां फसल दैखांनो हादोंमोन। आबाद मावनायखौ बन्द खालामोब्ला जानाय आंखाल जानायल' नङा, जोंनि जोलैखौबो खोमाना लागोन। जोलै दोनथुमनाय आरो गुबुननो राननानै हरनाया मोजां, मानोना आं मिथिगौ जे आंनि आबादा फैमाल जायोब्ला बिसोर आंखौ हेफाजाब खालामफिनगोन। बयनिख्रुइबो गोनांसिन बाथ्राया जाबाय जों जोलैफोरखौ संरैखा खालामथारनांगोन। आबाद मावनाया खालि आदारनि थाखायल' नङा, बेखौ फैगौ बोसोर आरो इयुननि थाखाय जोलैखौ संरैखा खालामनायनि थाखायबो गोनां। जुदि जों जोलैफोरखौ संरैखा खालामा, जों जोंनि आदारफोरखौ गायनो हानाय नङा। जोंनि जोलैफ्रा थायोब्लानो मोनफ्रोमबो बोथोरावनो गायनो फोनो हायो आरो दिहुनथाया जोंखौ फोथांना लाखिगोन। हाथाइसालिनिफ्राय लाबोनाय जोलैया गिबि बोसोरनि थाखायल' जानो हागौ, नाथाय बेखौ जोलै लाखियोब्ला माब्लाबा मोजाङै जाया आरो नैथि बोथोरनि थाखाय रज'आ। आबै-आबौआ होलांनाय जोलैफ्रा गोब्राब सोलाय-सोल' बोथोरावबो गोजोरै थावरिना थानो हासिनो। बेनि थाखायनो जोंनि जायगानि गोदोनिफ्रायनो बाहायबोनाय जोलैफोरखौ संरैखा खालामनाया गोनांथार। जों समाजाव बेगर जोलैफोरखौ गावजों गावनि गेजेराव रानज्लायनो नांगोन। आबाद मावनायजों लोगोसे गावनि आरो इयुन सुबुंनि थाखाय जोलैखौ दोनथुमनाय बिबानखौ समानै रुजुननांगोन। थांनानै थानो आरो जोंनि सावस्रिखौ मोजां जोथोन लाखिनो थाखाय गथ'-गथायफोरखौ गाव जानायनि थाखाय आबाद मावनो थुलुंगा होनाया बयबो बिमा-बिफा आरो दिथागिरिफोरनि थाखाय गोनांथार। सासे आबादारि हिसाबै समाजाव जों साबसिन आबाद मावनांगोन। जों गावजों गावनि गेजेराव अनज्लायनाय आरो हेफाजाब होज्लायनायखौ बारायनांगोन। इयुननि समाव मा जागोन जों बुंस' हाया। आंखाल, फोजोबस्रांलु, बेमार-आजार, दाङाबाजि एबा दावहा। जों मिथिया जे इयुनाव मा जागोन, बेखायनो फै जों हाफोरखौ फोसाबना लानि। जों समाजाव गावजों गाव गोरोबलायना थानांगोन आरो गोब्राब थासारिनि थाखाय साखा-फारा जानानै थानांगोन।